mono जों आगोलनि सिमिनि नुखा त्रिपुरा हाव गोबां पलिटिशियन पलिटिक्स खालामनानै नुखा किन्तु लिडारशिप जों खूब कम नुकजागो एमनकि जों लिडारशिप जों नुगियासै हिनि मानो कारण लिडारशिप उनका कायसा समाज नो लीड खायनानी लीडरशिप उनका चिनी सोसाइटी नो नेक्स्ट जनरेशन तामोंनाय नेक्स्ट जनरेशन नि बागै तामो खाय कलांनाय ओ नेक्स्ट जनरेशन नि बागै जे वानसुकनाय नेक्स्ट जनरेशन नि बागै जे सामुं खलायनाय बसे ओरिजिनल लीडर पॉलिटिशियन बाय लीडरशिप फेलायो कारण पॉलिटिशियन जरा पॉलिटिक्स खलायनाय बरक हंगाय आं नेक्स्ट इलेक्शनाव बाहायखाय कोप्लायंनाय आं इलेक्शनाव बातायै कोप्लायंगै बाहायखाय आं चियारो आचुगै ओ सोसाइटी नो समाज नो रूल खायनाय आबनो पॉलिटिशियन नि वानसुकमुं फियावा बट लीडर हंगाय नेक्स्ट जनरेशन नि बागैसे वानसुगो कारण जों नेक्स्ट जनरेशन सिनि तिप्रासारकनि नेक्स्ट जनरेशन तामुंनाय आबोनि बागै वानसुकनाय के लीडर जेमन उदाहरण चिनी बुबाग्रा नेक्स्ट इलेक्शन नि बागै वानसुगिया चिनी बुबाग्रा नेक्स्ट जनरेशन नि बागैसो वानसुगो ताखुरा बुखुरक ब जुदिनो नेक्स्ट इलेक्शन नि बागै वानसुकांखाय ब तिनि एसेम्ब्लियाव बासावै तिनि डेपुटी सीएम ओंगै मानखामुं ब पॉलिटिक्स नि बागै वानसुगिया ब नेक्स्ट जनरेशन चिनी सोसाइटी चिनी समाज चिनी तिप्रासा नेक्स्ट जनरेशन बाहायखाय तंनाय अमो वानसुमानि बागै तिनि बोखा कुवार बायखाय चिनी तिप्रासा दफानि बागै ब निजिनि रां पैसा बायखाय तिनि चिनी त्रिपुरा हाव लीडरशिप तामनहिन लाई थांनाय साल नि चिनी जे पॉलिटिशियन रखनो फुनुगैरिखा निजिनि बाय थांनाय रां पैसा बायखाय अ त्रिपुरा हानि तिप्रासा रखनो बाहायखाय मोथांनानि अ मोथांथानि तिनिनि अ साल जोंनो जे अमो हायखाय साखलम रिमानि तिनि शुदु अ खुमुलुं मडस्टेनो सिमिया ताखुर बुखुरक चिनी बुबाग्रानि जे तिनि अरो साया तांजाक फेननि नबार चावै दंगो जों तिनि अ फेननि नबारो एलईडी लाइट थेपाजागो जों अ जागा साखलमक चिरिखगै कक सावै दंगै मानो अ जागा जों आराम खाय चिनी लीडर्स कक सागांखाय अ ककनो जों फेननि नबार चावैनो आराम खाय दंगै मानो बुबाग्रानि नाहारमुं शुदु अ मडस्टेनो तिनि साया रिनानिया बुबाग्रानि नाहारमुं सारा त्रिपुरानि तिप्रासारनो अमो हायखाय बिनि सायाव तनिवै थान्ना जागाव तनिनानि मुचुंगो चिनी बुबाग्रा आबोनि बागैनो जों तिनि नुगै मानो बिनि नाहारमुं बिनि सामुं ब तिनि टीटीएडीसीओ खरकसा आदंगै खरकसा एमडीसी ओं तंनानिया ब तिनि सीएम ओंगै आसुगै तंगै मानखामुं किन्तु तिनि तांगै आसुगिया कारण कायसानो बिनि नाहारमुं नेक्स्ट इलेक्शन या बिनि नाहारमुं नेक्स्ट जनरेशन नेक्स्ट तो जों बाहायखाय बानचिवै थानाय अ हाव आ नेक्स्ट जनरेशन नि बागै सामुंनो चिनी ग्रेटर तिप्रालेण्ड अ ग्रेटर तिप्रालेण्ड बायनो चिनी तिप्रासारक थांना ते थांया जोंरो सानानि मुचुंगो शुदु तिप्रासानि बागै सिमिया चिनी एडीसी आमचायो चिनी हिंदुस्तानी বাইরাও আছেন আমাদের এডিসিতে আমাদের মণিপুরি বাইরাও আছেন আমাদের মুসলিম বাইরাও আছেন আমাদের বাঙালি বাইরা আমাদের যেটা আমাদেরকে ত্রিপুরা সিটিজেনশিপ ফোরাম বানিয়ে দিয়েছেন আমাদের বুবাগ্রা সবাইকে নিয়ে আমাদের বুবাগ্রা চলতে চায় আমাদের বুবাগ্রা শুধু ত্রিপ্রাসাদের নেক্সট জেনারেশনের জন্য নয় আমাদের এই মহারাজা নেক্সট জেনারেশন সারা ত্রিপুরা ত্রিপ্রাসা এবং এখানে আমাদের এডিসি এরিয়াতে যারা মুসলিম মণিপুরি হিন্দুস্তানি বাঙালি বাইরা আছেন সবাইকে নিয়ে নেক্সট জেনারেশন যাতে ভালো হয় সেদিকে চিন্তা করে সেই জন্য আমাদের বুবাগ্রা কাজ করে চলছে जों तामुनुक ताखुरा बुखुरक जों लाई थांनाय सालनै सालथाम सिगांसे चिनी बाजेट अधिवेशन पायो सारा त्रिपुरानि बाजेट बजागा त्रिपुरानि एसेम्ब्लिओ ताबुक त्रिपुरानि एसेम्ब्लिओ चिनी त्रिपुरा मथानि एमएलए खरक बुसुक
13 জনা সাব বিরোধী দল আচুকজাক ত্রিপুরা মথা ত্রিপুরানি ইতিহাস অমন পুইলা কাইসা আঞ্চলিক রাজনৈতিক বদল এসেম্বলিও থাঙै বিরোধী দলনি চেয়ারও আচুগৈ মানু সাবনি জাरै শুধু চিনি বুবাগ্রানি জাरै বুবাग्रा तंमानि बागैनो जों दिनै 13 जना एमएलए एसेम्बलियाव बिसिंग हाबै चिरि खगै चिनि ग्रेटार टिप्रालेन मारिना हिनि चिनि एमएलए रक जत्तो साजाक ताखुरा बुखुरक नंनि जे बुद रि रहरमानि नरक जे जोंनो इलेक्टेड सनामै एमएलए सनाम रहमानि आबो मागना थांगिया जों खरां तिसावै दंग ताखुरा बुखुरक नरक बो थानसामा दंनाय चिनि लिडारशिप नि बिसिंथै चिनि बुबाग्रानि लिडारशिप नि बिसिंथै चिनि नेक्स्ट जेनारेशन जे जों मोथांनानि बागैसे सामुं खलायलाय दंमानि आमो जों चिनि मकल बसिकांग स्राय स्रायखाय मारि नुकजागै दंग ताखुर बुखुरक अ मारिनो जों बसिकांनि सालो तेबो फलगै तलां थानानि बागै अ जिनि जे ग्रेटार टिप्रालेननि कक जे जोंनो कोर्ट खायसा सावै माने चिनि बुबाग्रा अबनो जों फलगै तलांनानि बागै नों आं जत्त लिडार्स खरक साबाय ते खरकसा ताखुर बुखुरक मुइतु नारक दे खरक साबाय ते खरकसा बेलायदो इम्पोर्टेन्ट कक थानसा मा तंनाय कम्युनिकेशन मा तंनाय हामजाक लाइमुं मा तंनाय खरक साबाय खरकसा कक थानसा अंका अंकाइसे खा काइसा अंका अंकाइसे कम्युनिकेशन काहाम अंका अंकाइसे जों चिनि पाब्लिक चिनि टिप्रासा चिनि लुकुरकनो चिनि बरक रकनो जे बरक रक हामजागै जोंनो बुथ रिउइ रहरका एमडीसी ईएम एमएलए नामका जों बरकनो काहाम सार्भिस रिउमान नाय ताखुर बुखुरक फियाबा जों जदिनो तिनि बुबाग्रा निजे टिप्रालेन अजे सानलायमानि अमना लेरजागै जों दिनै तिनि बीजेपीओ थांका हंकाय जों तिनि जुदि सीपीएमओ कांग्रेसओ जुदि थांका हंकाय सिनि महाराज हाया रि तंमानि जोंनो जे सामपिलि रिउइ तंमानि आमनो जोंबो मर्यादा मारिनाय ताखुर बुखुरक तिनि नुगो त्रिपुरानि एसेम्बली 27,600 कोटी सामथिं बाजेट खलायो सारा त्रिपुरानि बागै एडिसिनि बागै बेसेक बाजेट खायका मात्र 672 कोटी टाका ते बाकी खाय आमरनो जों मासिनाय जों बार सोंका चिनि एलओपीबो बार सोंका तामनि बागै 672 जों जे जागावो 31% चिनि बरक रक एडीसी आमचायो दंगो जोंनो 31% जोंनो बाजेटनि रां रिनानि कलायो उसिगांगो लास्ट विधानसभा आदिनो एग्रीकल्चर मिनिस्टर रतनलाल नाथ साव आरे एडीसीनि बागै 672 कोटी फानो गुबुननि दफ्तर जेबन एग्रीकल्चरल ट्राइबल वेलफेयर एआरडीडी फरेस्ट इंडस्ट्रीज आमति हाइकाय गोबां मा दफ्तर अ दफ्तर रां चिनि टिप्रासारनि बागै खाथियैना रगजागो इनका आ रांखाय नंनि रांनिया देबा हिनिसाव इनका समय करै सिंनानि हिमपानो समय मानया आं सोंनानै नाय माने मुचुं माने का अमनो इनका आमते हिकायबा म्युनिसिपालिटी कॉर्पोरेशन नि बागैबो तो रां हाजार कोटी संरक्षण खाय बंनि बागैबो आलादा बाजेट खालायजागले मोहनपुर जिरानिया म्युनिसिपालिटी काउन्सिल नि बागैबो आलादा रां खालायजागले इनका आबोखाय नरक माइया देबा इनका जोंखाय चिनि बागै साका हंखाय सब समयनो बेरा रिजाक इनका बंनि इनकाय जतन ठीक अमरंनो नुगुइ जों साइमान तंफानसे दिनै त्रिपुरा हानि टिप्रासाराव जतन बुजगै मानया ताबुकबो बीजेपीओ काहाम साख्रि माननानै बागै बोसानो साख्रि नानै बागै जों बीजेपीओ जयनिं खालायमानो गोबां पत्र पत्रिकाव ससियेल मिडियानि बिसिंथै जों नुगै दङ ताखुर बुखुरक तामो खायनाय निनि बोसा चाप्रासिङै निनि बोसा फर्स्ट क्लास साख्रि खाय जेफ्रु वान जाय अफिसार बाय मुसुक हिनै कुरि जागानो आजराव नों बियां थानाय ताखुर बुखुरक आमनोसै जों मावान सुंनाय ब्ले तामो खायनाय आबोनि बागैनो फायदि जों अमो हाय तंगै ओंलायाखो अमो हायखाय जों तंगै सुंलायाखो जों बुय हायखायै
जों पावारनि बागै राजनिति खालायलायाखौ जों सिनि तिप्रासानाव मोथांनानै बागैसे जों दिनै अ दफानाव मोथांनानै बागैसे सिनि बुबाग्रानि जे लिडारशिप अ लिडारशिपआवसो जों सामुंमा तांलायनाय आकगनो जों सिनि लुकुरकनो मा बुजगलायनाय ताखुरक बुखुरक गोबां मा एलिगेशन खालायो सिनि तिप्रामथानि लिडार्सफोरनि बिरुद्धे रांसावो गोबां मा जागावनो करापसन आरो सिनि एडिसिअ रांसेर हरमानि करै कर्मचारिरनो बेतन दिनानै बागैफोरथ आन्दोलन रक मा खालायलायो राज्यनि कर्मचारिनि बेतनखाय 1 तारिखआवनो हाबै थाङो सिनि एडिसिअ साख्रि खालायनायखौ 4-5 तारिखआव फानो बेतन हाबिया बाहायके सिनि तिप्रासा डेभलपमेन्ट नंनाय बाहायके इकोनॉमिकली जों डेभलपमेन्ट नङै माननाय जों इकोनॉमिकली जों हा जत दिगेवनो जों डेभलपमेन्ट नंनानै थांखा हखाय जों थानसा नांगौ थानसा खायै बुबाग्रा जोंनो लगिरि तंमा जरा अ बुबाग्रा लगिरि तंमा जरावो जों जत लुकुरकनो मा बुजगलायनाय दिनै जे अर फायनाय जत लिडार्सनो आं कयनानै मुचुंगो जों फायदि हामजाक मानि बिसिंथै जों जत खरकसा बाय सुबासु खायलायनो शुधु सरि हामियांका अंकाय खरकसानो थां सुबाय रैखा जे कोनो नगद थैका अंकाय बनो थाङै सुबाय रैखा आमो तो काहाम कगनो आबुनि लगे लगे जे लुकुरक सिनि कामी बिसिङो विलेज वाइज वर्ल्ड वाइज आसुगलाय जों तिनिनो अ कग रगनो आनी कगनि परे ते बाकी लिडार्स सब गोबां मा कग नारनाय नरनो हयतो अम हायके जतनो ब्लाब ब्लाब खाय कायसा खाय बय पैड कलम रिजाखना प्रत्येकटा पॉइंट नो जेटा इम्पोर्टेंट नंनि खाव नांजामा पॉइंट नो नरक अर सैतलाङै जेफ्रु सानानि बरक न आजराव नरक बरक न आ पॉइंट रगनो सावै खोनारेदि सिनि बुबाग्राबो सानाय बुबाग्रानि आ पॉइंट रगनोबो कारण म तिनि आसुगलायका मीटिंग पाइथाङा तिनिनो पाइखा मया जों खोनाबो दंनाय अर तिनि अर सिनि बुबाग्रा सारिनाय खानिनाय थुनानि व्यवस्था खायनाय खोना जरा जों अर जागा चिनि कन्फारेंस चिनि कक्साब लाइमुं पान्दांनाय ताखुरो बुखुरो नरक जत अ पेट न बय जे मानमानि आबनो जत्न खायाखै सैतलांदि पॉइंट रगनो जों पाब्लिक रगनो मा बुजक नाय तिनि जे चिनि बुबाग्रा आमसे खरस खायै नरनो पेट रियो अ जागा बैग रियो अमहाय रिशा रियो अमहाय जों ततरा रिजागनाय रियो तामनि बागै रिखाय जों फायदि थानसांलायदि जों अ थानसानि मारिनो त्रिपुरा हानि जत तिप्रासा रगनो जत लुकुरगनो जों अकगनो बुजक थं हिनिसे जोंनो बुबाग्रा अमहायखाय बिनि बायथांनि रां पैसा बायखायाखै तबो गोथां तंसाक्सिनि तिप्रासाराव मोथां देमानो अ साइतक मुंनो नों आंबो बुबाग्रा हायखायनो मा साइतक नाय ब साइतक मा बाया ताखुरो बुखुरो नों आं बेबागनो जों मा साइतक लायनाय आं आनि कक आसो कलक सालिया जेसक साका आबसोंनो नरकबो जदि नांजागै तंखाय कयेकटा पॉइंट सिनि लुकुरगनो बुजक दि ते जत अर फायनाय आनि स्लाय अक्रा साक्रानो खुलुमुं याफारै ते आनि साकसालाय रगनो खाकसांमा हामजाक मुं याफारै ते चिनि अर लिडार्स बुबाग्रानो खुलुमुं याफारै आं नरनो जतनो हामबाय सानै आं बुबाग्रा आयुग्लक थं ग्रेटर तिप्रालेन दाक्तिनो मानथं ते चिनि तिप्रासा दफा मुथांजाक सिथं जतनो हामबाय खुलुमबायका